बिथांनि बाथ्राया जेब्लायबो दुइमुखी फारनै खर' गोनां जिबौ बायदि जेरै फारनै खर' गोनां जिबौखौ बयबो गियो बेफोरबायदिनो हाग्रामाया जे बर' हारिखौ सानसे समाव धंस खालामनायनि परिकल्पना लादोंमोन नंखायनो हारिया गिनो गोनां जानानै फैदों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना जिबनाव दुइमुखी गोनां जिबौखौ नुफेरबायना? माने खर' फारनै गोनां जिबौखौ नुफेरबायना? ओरैबायदि डेन्जार खर' फारनै गोनां जिबौ, माने सिगांखैथ' खर' थाखाबायानो, आदार जाग्रा थाखाबाय आरो लेन्जायावबो माने खर' थाबावो, माने ओरैबायदि बिस गोनां खर' बे लेन्जायनिया। माने मोनसेजों आदार जायो, मोनसे खर'जों माने बिसखौ बाहायो आरोना। थिग बेबायदिनो जोंनि EM रन्जित बसुमतारिया हाग्रामा एक्स चिफ मिनिस्टार सारखौ माने दुइमुखी गोनां जिबौ बुंबाय आरोना। खर' फारनै गोनां जिबौ बुंबाय, माने खर' फारनै गोनां जिबौनिफ्राय रायजोफोरा सांग्रां थानाया मोजां होनदों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो जे रन्जित बसुमतारि सारा हाग्रामा सारखौ माबायदि खोथा बुंखो। दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे सिनस्रि आफाद। बर' हारिया जेब्लासिम थागोन फरायसा आफादा थाबाय थागोन आरो बेनि सिनस्रि आफाद हिसाबै जि दायित्व आफादगिरिया बे दायित्वखौ समनि खावलायनाय बायदियै समनि थोननाय बायदियै बिथाङा मावदों आरो जोंनि पिपिएल दोलो हिसाबै बेखौ जोङो वेलकाम बानायो। बाथ्राखौ खोनानानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खोनानानै दुखु मोनदों। जोङो मानव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि जा खावलायनाय बर' हारिया खौसे जानांगौ, राजखान्थि दोलोफोरा ज' जानांगौ होननाय बाथ्रा जोंनि बर'नि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बेखौ जोङो गिबियावनो बरायग्रोखादों। दाखालिनिफ्राय जों बे स्टेटमेन्ट होगासिनो बेयाव जों जेब्लायबो हनमत दङ होननानै। खिन्थु दिनै हरखाबै हाग्रामानि जा मोनसे राव, बे रावा जोंखौ सोमोफोनांदों। एबसुनि खावलायनाय लेखा दिनै हाग्रामाया गाव जा रिप्रेजेन्टेटिभखौ जोंनि खाथियाव थिनहरदों इउपिपिएल दोलोनि खाथियाव बेबायदियै सावरायदों। खिन्थु बर' हारिखौ जे खौसे जाजानो लुबैया, दिनै हाग्रामानि खुगानिफ्राय बाथ्राया क्लियार जाबाय। मानोना थांनाय MCLA बाइ इलेक्सन जोंना मन्टु बर' बिथांनि खख्लाबारिनि बाइ इलेक्सन टाइमावबो बिथाङा बे एखे बाथ्राखौनो लाबोनानै बर' हारिनि गेजेराव किक एन्ड किस पलिसिखौ लाबोदों। दिनैबो बेखौनो बिथाङा खालामनो नागिरदों। जायखिजाया बेनि सायाव बर' रायजो राजाया बिसार खालामगोन। 35,86,84,062 जोंनि बिटिआर बासि, बे बिटिआर बासिया बेनि सायाव बिजिरगोन। मानोना हाग्रामाया जे थांनाय 17 बोसोराव सान्थि, खौसेथि आरो गोरोबलायनायखौ गोसो जानानै बानायाखैमोन, बे बाथ्राखौ थांनाय जोंनि खख्लाबारि बाइ इलेक्सन आरो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय लेखा जोंनि बर' हारि खौसे जानायनि जा बाथ्रा, BTCआव जुगामि सान्थि गायसननायनि थांखिजों जा मावनायनि बाथ्रा, बेनि बेरेखायै बाथ्रा बुंनायखौ दिनै बयबो हमनो हाबाय। गतिके बिसारखौ रायजो राजाफ्रा होगोन आरो बिटिआर बासिया होगोन। बिथांनि बाथ्राया जेब्लायबो दुइमुखी। बिथाङा फारनै खर' गोनां जिबौ बायदि जेरै फारनै खर' गोनां जिबौखौ बयबो गियो बेफोरबायदिनो हाग्रामाया जे बर' हारिखौ सानसे समाव धंस खालामनायनि परिकल्पना लादोंमोन नंखायनो हारिया गिनो गोनां जानानै फैदों। गतिके 25टा देरहायोना 40टा देरहायो बेखौ रायजो राजाया 2025 मायथाइनि इलेक्सन बिसायख'थिनि गेजेरजों होगोन। जोङो रायजो राजाजों जोङो मालाबाबो क्लेश जानायखौ लुबैया, हारि गावस्रानायखौ जों मालाबाबो लुबैया। NDPफोरा मोनसे गेरिला ट्रेनिं होयोमोन, जे बे गेरिला ट्रेनिंनि गेजेरजों जोंखौ ओरैबायदि फोरोङोमोन जे रायजो राजाया दै आरो सोमावसारगिरिफोरा ना। दिनैबो रायजो राजायानो दै, राजखान्थिगिरिफ्रा माफा माफा नासो। बे दैया जुदि रानोब्ला, पार्टिकुलारलि बे नानि थाखाय जुदि बे दैया प्रजज्य नङाबा बा नाया बे दैनि थाखाय प्रजज्य नङाबा, बे नाया हारसिंनो हां सरथे सरथे जानानै थैलांगोन। गतिके दै आरो नाजों बेयो जेब्लायबो सोमोन्दो थायो। दैनि बेरेखा थाङोब्ला नाया बोरियाव हारसिंनो थैखायो।
सार हाग्रामा बिथांनिफ्राय बर' रायजो राजाफ्रा माबायदि सांग्रांथि थानांगौ नोंथाङा सानो? आं बेखायनो बुंबाय आसामिसाव दुइमुखि होननानै बुङो। दुइमुखि माने फारनै खुगा आरो बिथांनि जा साननाय हनाय बुंनाय राव बेयो फारनै खर' गोनां जिबौ बायदि। गतिके फारनै खर' गोनां जिबौनिफ्राय सांग्रां जानाया जेब्लायबो रायजो राजानि गोनांथि दं। नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जे रन्जित बसुमतारी सारा डाइरेक्टलि हाग्रामा सारखौ माने खर' फारनै गोनां जिबौजों रुजुदों। खर' फारनै गोनां जिबौ माने मोगथाङाव ओरैबायदि डेन्जार, जुदि नोंथांनि एरियायाव, नोंथांनि न' खाथियाव, नोंथांनि बस्तियाव बेफोरबायदि खर' फारनै गोनां जिबौखौ नुदोंबा माने दा दोनखासै होननाय आरो ना, दा दोनखासै होननाय बायदि, माने ओरैबायदि डेन्जार, बेखौ दा एदावखासै। बियो माने मब्ला मा धंस' खालामगोन, सोरखौ मा धंस' खालामगोन, माने बेनि जेबो कुनु पात्ता गैया आरोना। मब्ला मा खालामगोन जेबो रावबो सानस' हाया। थिग बेबायदिनो खर' फारनै गोनां जिबौजों रुजुनानै हाग्रामा सारखौ बुंदों माने बियो मोनसे समाव बर' हारिखौ धंस' खालामनायनि सिमां लादोंमोन। दा मोनसे समाव बर' हारिखौ धंस' खालामनायनि सिमां लादोंमोन ना बर' हारिखौ दावगालांनायनि लामाजों लाबोनायदोंमोन, बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायजो। जुदि खर' फारनै गोनां जिबौआ माने मोगथाङाव डेन्जार मार, बेखौ जुदि नोंथांनि एरियायाव नुदोंबा बेखौ गोजानाव दोननाया मोजां आरोना, गोजान खालामनाया मोजांसै। थिग बेबायदिनो बिथाङा बुंबाय हाग्रामा सारखौ खर' फारनै गोनां जिबौसो बियो, बेखौ जोंनि बिटिआर ओनसोलाव माने थानो होनाय, माने बिटिआर ओनसोलखौ माने सालायनो होनो थाखाय बेखौ रावबो सापर्ट होनाङा। थिग बेबायदियै डाइरेक्टलि माने इनडाइरेक्टलि बेफोरबायदि बाथ्राया ओंखारहैबाय आरोना, माने सिङाव बिटिआर ओनसोलखौ जुदि बेखौ सालायनो होबावोबा बर' हारिखौ धंस' खालामगोन बिथाङा। माने रन्जित बसुमतारी सारनि बुंनाय खोथाफोरा बेफोरबायदिजों रुजुनाय जाहैदों। दा 2025 सनाव बिटिआर इलेक्सनाव माने हारसिङै गेलेगोन, जोंनो देरहागोन, बेफोरबायदि बुंनायखौ खोनानो मोनो आरोना बेनि खुगानिफ्राय। नाथाय बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जानानै इलेक्सन गेलेगोन बेफोरबायदि कुइसन खालामबा बिथाङा बुङो इउपिपिएल आरो बिजेपि, इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानायनि खोथाया रायज्लायबाय दङ। बियो रायज्लायगासिनो थागोन, माने मोजाङैनो जागोन रायज्लायनाया, जोङो ज' जागोन, ज' जानानै गेलेनो हायोबाथ' मोजां, माने ज' जानानै गेलेयोबा माने बर' हारिनि थाखायबो खामानि मावनो मोजां जागोन, बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो। नाथाय फारसेथिं मा बुङो 2025 बिटिआर इलेक्सनाव गावसोर हारसिङै गेलेगोन, गावसोरनो देरहागोन, बेफोरबायदि बुङो। दा बेफोरबायदिखौ ज' जानायनि बेलायाव बेलेग आरो इलेक्सननि बेलायाव बेलेग माने फारसेखै बेलेग फारसेखै बेलेग बुंनायनि थाखायनो बिथांखौ खर' फारनै गोनां जिबौजों माने रन्जित बसुमतारी सारा रुजुनाय जादों आरोना। माने फारसेथिं बेलेग बुङोबा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंजाखायो। दा खर' फारनै गोनां जिबौ नंमारगोना नंमारा, नोंथांमोना कमेन्ट खालामदो। गोजोन्थों।